दै सगार नायदोंना हरबाबो बिहामजो गोदान मोनसेनिखाय रंजादो लोगोफोरनोथ'। दे मा बुंनो सानदों दा बिहामजो मोनसिगोन ना नोङो? मोनसिगोन माने बिहामजोआ माबा मोनगोन। दा हाबा जाथारसिगोन नालाय इनिखायनो दा खदाय खस्थ' खालामबाय थादो 3 मास 4 मास माला थांनो थद मोना नालाय इनिखायनो नङा होमबा मावखानांगोन ना माने बिहामजोबो मोनसिगोन नालाय बिनिखायनो बिराद रंजादो आरोना लोगोफोर नै होमबालाय बिहामजो मोनसिगोनखाय आरो आंनो मैसाग्रा ग्रुपसो नांगोन लोगोफोर माने मैसाग्रा ग्रुप टीम नांगोन आंनो मोनसे माने जितुबा स्टेजाव मोसानांगोन ना। स' फाइनालि गाइस दय सान्दुं गोसाखाय बिराद खामानिमोन ओमफ्राय दा दसे खमाय रेस्ट लानानै उन्दुखांनाय उनाव दा खामानिखौ आधा मावनानै माने कमप्लिट खालामनानै दोनबाय आरो ना गाइस। इनिफ्राय आङो दय भिडिअ होनाया मोनसे 3 घन्टा जाबाय आरो ना गाइस। आं मोनसे भिडिअ होदोंमोन जितु माने बे खामानि मावनायखौनो मोनसे हेगारदोंमोन आरो ना गाइस। नोंथांमोना नैबे भिडिअखौनो होनदों आं गाइस नायनो हागोन दे गाइस। ओमफ्राय लगे लगे बे भिडिअखौ हगारनायाव गोबां मानसिफोरानो कमेन्ट हरदो लगे लगे दा कमेन्टआ 25 जाना दोङो दे गाइस। ओमफ्राय दायो लास्टाव लासै बेसेबां कमेन्ट जागोन बेखौथ' मिथिला दा 25 जाना दोङो गाइस कमेन्टआ। दा आङो सोर मा कमेन्ट हरदो खेबसे आं नोंथांमोना आरामसे फोरमायना होनि। थ' नोंथांमोना गोबां मोजां मोजां कमेन्ट हरदो आरो गासैबो कंग्रेसुलेसनबो होनना बुंदो थेंक इउ गासैनिसिमबो थेंक इउ। ओमफ्राय फार्स्टआव नायनो हागोन नोंथांमोना इथिंगालि नै सोर मा ब्लग हरदो इथिंगालि नायनो हागोन नोंथांमोना नै धोरोम ब्लग नै सोरबा धोरोम ब्लगआबो हरदोंमोन नै हिनजावनि न'खरनि भिडिअ लाबोदो अननानैनो आरो गोबां मानसिफोरानो भिडिअ हरदो नै बाजैनि ब्लग भिडिअ लाबोदो ब्रादार आंबो मैसानो थांगोन ब्र फ्रम बड'लेण्ड सुकिनि आरो ना गाइस। माने जिथुबा आंनि हाबायाव मैसानो फैगोन होननानै बुंदों आरो ना गाइस। अके फैनो हागोन गासैबो आरो आंनो मैसाग्रा ग्रुपसो नांगोन लोगोफोर माने मैसाग्रा ग्रुप टिम नांगोन आंनो मोनसे माने जिथुबा स्टेजाव मैसानांगोन ना। नोंथांमोना जुदि सोरबा मैसानो रोंनाय टिम दोङोबा आंनि हाबायाव आरामसे फैजागोन गाइस टेनसन गैया ब्र'मोन नोंसोरनि थाखाय फुरा फ्रि जाखागोन आरो ना गाइस। बेनिफ्राय बाखि गोबां मानसिफ्रानो कंग्रेसुलेसन आदा फ्रम चिरां थेंक इउ बेनिफ्राय कंग्रेसुलेसन दिनै गासैबो फाइनालि ब्र थेंक इउ आदा थांगोन दे आंबोनो आरो माने गासैबो आंनि हाबायाव फैनो थाखाय फुरा रेडि आरो ना गाइस। गासैबो बरिया बरिया कमेन्ट हरदो बेनि थाखायनो थेंक इउ। खाथिबाथ' फै जेबो नङा। ओमफ्राय इथिंगालि दोङो नै एडभान्स कंग्रेसुलेसन आगैनो थेंक इउ ओमफ्राय हाबा जामारसिगोन होनबा आसोल आं दहायनो बुंखादो हाबा जामारसिगोन नामा होनना बुंदो आं बुंखादो 3 मास 4 मासनि गेजेरावनो नोंथांमोना हाबाखौ नुगोन। नोंथांमोना भिडिअखौल' नायबाय था आं न'नि खामानि जुदि खामानि जागा साफाखौथ' गथाय खालामखानांसिगोन जिथुबा एडभान्स खामानि मावजोबखानांगोन गाइस। मानो होनना बुङोबा हाबानि खाथियाव मानसिया इयाव थांलाय इयाव फैलाय गामियाव हाजिरा लाबाबो माने थानो टाइम मोना जायो आरो ना गाइस। जायनि न'खराव हाबा सोलिगोन आरो सोलिखांबाय स' नोंथांमोना मिथिखायो माबायदि जायो। दा जियानो जाया मानो गाइस बेनिफ्राय दा नै गोबां मानसिफ्रानो बुंदों नै हाबायाव मैसानो थांगोन होननानै बुंदों नै बिजि दैमारियाबो नायनो हागोन नोंथांमोना। थ' गासैबो आंनि हाबायाव मैसा नांगोन दे लोगोफोर मैसाग्रा टिम नांगोन आंनो टिम अब्लासो हिट जागोन ना। ओमफ्राय इथिंगालि नै गहपुरनिबो दङ आं हाबायाव गहपुरनिफ्राय थांगोन मैसानो आं थांमारगोन दे आदानो अके ब्र अके नोंथांमोना आरामसे फैजागोन टेनसन गैया बिनदास केम्पिं खालामनाबो थानो हागोन जोंहानि न' खाथियाव फिल्ड दंखायो केम्पिं खालामनाबो थानो हागोन टेनसन गैखाया। ओमफ्राय इथिंगालि दोङो नायनो हागोन नोंनि रुमआव मानो गुबुन हारिनि खफ्रि जिथुबा आंनि नैबे खफ्रिखौ होनदो दे गाइस माने एसामिसनि माने गाइस इयाव हारि बायदिसिना इफोरदो माने रावदोबो एख' एना एनि खालामनानै लाब गैया लोगोफोर। मानो होनना बुङोबा इयो खफ्रिसो मोनसे जिथुबा बे खफ्रियानो जाहैबाय आङो माने गारि लायनो थांनायाव आंनो मोनसे गिफ्ट हरदो जिथुबा गुबुन हारिया आंनो मोनसे गिफ्टसो होदो आरो ना गाइस माने आंखौ खनमानदोसो हरदो नालाय बेनिखायनो आङो बेबरखौ मोजाङै दोनदो गाराखै। ओमफ्राय आर'नाइ गिदिबो आंखौ जोंनि गासैबो मायावबा थांनायफ्राव बरायनाय दोङो बेफोरखौबो आं मोजाङै जोथोनै दोनो। आं माने सोब बुस्थुखौनो माने बांसिन जोथोनै लाखियो आरो ना माने नोंथांमोना बेफोरखौ गाज्रि मोननो नाङा। मानोना बुङोबा खफ्रियानो जा बा मायानो जा बा आर'नाइयानो जा बा बियान फालियानो जा बा गुबुन हारियानो जा सोरबा मिसि मायबा मायबि जिखुनु सोब हारि बा कान्ट्रि जिखुनु जाया माने गिफ्ट हरनाय बेसादखौ मालाबाबो माने मानसिफ्रा माने गारनो हामा आरो ना गाइस। दा जोङो बहुत जायगायावनो राइड मारिबा आरो मायबा मोनसे माल बुस्थु बायबा गोबां गिफ्ट फैयो गुबुन हारिनि आरो जोंनि हारिनि बहुत धोरोमनि माने गिफ्ट फैयो। थ' आं बेफोरखौ मोजाङै जोथोनै लाखियो आरो गारा आरो आङो मानो होनना बुङोबा
मोनसे दिहुननाय बेसादखौ नायफिनबाथाय आङो बे बेसाद लानानै बे बुस्थुखौ मोनदोंमोन होननानै मोनसे याद फैफिनो आरोना बेनिखायनो आं बेफोरखौ जेबो साना स' नोंथांमोनाबो जेबो साननो नाङा गासैबो जों मिलायनानै थानांगोन नङा होमबा दा आंखौ आरो नैबे सोंबावदों नै देरहा बर' बिथाङाबो सोंदों आरोना जेम्स आदानि बायदि माथो माने आंनि माथो जिथुबा आंनि स्टाइल बायदिसिनाफोरखौ माने जेम्स आदा होननानै सिगांनिफ्रायनो बुंबाय थायो मानसिफ्रा ओमफ्राय आंनि भइसखौबो जेम्स आदानि बायदि खोनायो होनना बुङो खिन्थु मुवा जानो हानो गुबुना गुबुनखा आंथ' आं आरो बेलेगखा मालायदो मालाबाबो रुजुनो हाखाया मानो होनबा सेन्सखा मानसियानो दा गोबां बिदिनो गुबुन गुबुन सिंगार गोबां गोदोर फेमास मानसिनि बायदि सोरबा सोरबि एखे कपि खालामनो सोरबा माथो सोरबा थाबायनाय सोरबा खानायनि स्टाइल गोबां मानसिफोरानो माने सेम खालामनानै लायो नोंथांमोनाथ' दानि जुगाव मिडिया नुखाजोबखायो खिन्थु बेफोर मोनसे गावबा गावनि मोनसे मा बुंगोन दा बेखौ गावबा गावनि मोनसे होननानै बुंनांसिगोन आरोना बयनाबो मोनसे स्टाइल थायो बयनाबो मोनसे इन्ट्र' थायो रावजोंबो रुजुनो हाया नङा होमबा गाइस दा जियानो जाया माने गाइस नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था आङो न'फोराव खामानि मावबाय थाबाथाय नोंथांमोना आपडेट होलांबाय थागोन मथेथ' 3 माह आरो 4 माहनि गेजेराव नोंथांमोना हाबाखौ नुथारगोन बास नोंथांमोना खालि भिडिअखौल' नायबाय था पार्ट 1 पार्ट 2 जेसेबां भिडिअ होयो न'नि खामानि नोंथांमोना नायबाय था बिन्दास नोंथांमोननि थाखाय आरामसे मोसानाय स्टेज बनायगोन आरो सिख्लाफोर मोसानाय ग्रुप दोङोब्ला खोन्थाहरबानो जाबाय आंनि हाबायाव 7 ग्रुपबानो जागोन 7 ग्रुप सिख्लाफोरा जुदि भिडिअखौ नायदोंबाथाय इन्सटाग्रामाव मेसेज हरबानो जाबाय आंनो 7 ग्रुप नांगोन आरो मोजां मोसानाय एखेबारे थानाय जानाय फ्रि न'आबो फ्रि नोंथांमोननि थाखाय सब फ्रि दा खामानि आंनिया एसे दंबावो आं दा खामानिखौ एसे मावना लाबावनोसै बिराद गोलोमबाय आरो ना गासिनो दिनै सानसे खामानि मावबाय सान्दुं गोसायाव अबस्थाखौ नाय सेस आरो ना गासिनो गस्ला सस्ला खुलायलांजोब्बाय आंनि दिनै मिथिदों ना गैला माथो स्लाइडफोरखौ होआखै मानो स्लाइडखौ होखादो अफाद्राय गरम बापरे मासे बोथोरल' गैला खामानियानो मावो जोबला माथो बाहेर लायदो जोङाखै जोंबाय स' गाइस दा नै बिराद हर जाबाय 6:30 जाबाय 6:30 बारबायानोखा अब्लाबो नै खामानियानो जोबला लोगोफोर मिथिबायना एसे हरबाबो आं माने भिडिअखौ लाना दोनबाय आरो माने दयनि भिडिअदो एसे जरायनो होननानै एसे खामानिखौ ओंखामखौथ' साफा खालामना दोनजोब्बाय आरो ना माने जागाखौ जिखिनि हायो मावना दोनजोब्बाय आरो ना माने अफाद्राय गरम जादों गाइस माने बोथोरा उपाय गैया दिनैनि बेखिनि खामानिया कमप्लिट जाबा आरो गाबोन बेलेग खामानिखौ मावलायनो हागोन ना बिदिनो माने एसे मावलांबाय थाब्लासो खामानिया जोबगोन होननानै आं माने मावबाय थादों आरो ना गाइस माने उपाय गैया बिराद हर जाबाय ओमफ्राय खामानिखौ एसे स्टप खालामथ'नोसै हराथ' स्रांआनो खिन्थु भिडिअआवसो एसे अफाद्राय हर बायदि नुगोन आरो ना माने ओरैनो दा माबा जादों भिडिअआव कुवालिटिया दा नोंथांमोनासो माबायदि नांखो आरो नोंथांमोननि कमेन्टखौ नुनानै नैबे भिडिअखौ खालामबाय जिथुबा नोंथांमोननो कमेन्टखौ फोरमायनो थाखाय नैबे भिडिअ खालामबाय ओरैनो आं नैबे भिडिअ खालामबाथाय कमेन्टआ 25ता दङमोन दे लोगोफोर 25ता कमेन्ट ओमफ्राय दायाव लासै कमेन्टआ बारायलांबाय थादोंबाय खिन्थु आंनि दाय गैथ'वा दै आंखौ गाज्रि मोननाङा नांगौ आरो गुबुननि कमेन्टखौ आरो नेक्स्टआव लानानै फैलायगोन आङो दा मावसिन मावनानै खामानिया बेखिनिया जोबथ'बाय ओमफ्राय आरो आथा दंबावोमोन बेथ' नै दसेनो जोबखासिगोन जिथुबा जाबोरखौ एसे गारबानो जासिगोन आं खदालदो साफा माने सनस्ला जोबनानै दोनबाय आरोना दा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आं दहाय माबायदि बुंखो ओमफ्राय आरो दा नैबे भिडिअ खालामनायाव माबायदि बुंखो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जिखुनु जाया आङो न'नि भिडिअ होबाथाय नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना मिथिगोन अब्लानो नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन आरो ना गाइस बेनिखायनो आं नैबे भिडिअखौ हरबाबो खालामदो आरो जुदि नर्मेल भिडिअ मोनबाथाय आं हरनि भिडिअफोरखौ ब्लग लायामोन ना बिदि हराव दा नोंथांमोना मिथिथों होननासो नैबे भिडिअखौ आङो लानाय जादों आरो ना गाइस आरो नोंथांमोना कमेन्ट हर गासैबो बिदिनो भिडिअ खालामहोलां नोंथांमोननि कमेन्टखौ आङो रिप्लाय होलांबाय थागोन आरो कमेन्टखौ बेसेबां लिरनायखौ रिप्लाय लिरबाय थानो नङा होमबा आं नोंथांमोना कमेन्ट हरबाय था नोंथांमोननि कमेन्टखौ आङो आरामसे बुंबाय थागोन आरो ना गाइस उपाय गैया नै गस्ला खुनानै खामानि मावदो आरो ना गाइस माने उपाय गैया गोलोमजोबनायदो स' गाइस दा नोंथांमोना आंखौ बिराद थगायदो मादो साननो हागौ बेनिखायनो दा हरबाबो नैबे भिडिअ लादो थिं फै आइया फै जों आइया फैलाय जों आइयाबो सानसे दिनै खामानि मावगासिनो दोङो बांसिन जोंहा आइ दांदोनो खस्थ' खालामो आरोना जोंहा न'आव
दा नै आंनियाथ' हाबाया जोंहानिया फैगासिनो दोङो 3 मास 4 मासनि गेजेराव दा खामानियाथ' मावबाय थादो माबायदि नांदो दा सला जायाखै गरमजों सलाजों माबा जाबा थिथिनो थिखाङो गस्लाजों माबाबो नाया माने उपाय गैया गरम बोथोराव माने गोलोमजोबो नालाय इनिखायनो खस्थ'बाबो खामानिखौ मावबाय थानांगोन दा नोंथांमोना भिडिअखौ खदाय जोबनालासे नायबाय था आपडेट मोनबाय थागोन दा हाबा जाथारसिगोन नालाय इनिखायनो दा खदाय खस्थ' खालामबाय थादो 3 मास 4 मास माला थाङो तत मोना नालाय इनिखायनो नङा होमबा खामानि मावबाय थानाङा होमबा मावखानांगोन ना मानसि जिबन लानानैलाय मावाबा जायो नायनो हागोन नै गाइस माने बिहामजोबो मोनसिगोन नालाय बिनिखायनो बिराद रंजादो आरो ना लोगोफोर नै बिहामजो मोनसिगोनखाय होमबालाय बिब'खौ मोनबानो बिहामजोखौ लाखिखासिगोन आं हाबा बिहामजो मोननायखाय बिराद रंजाबाय आरो ना लोगोफोर हाबायाव हाबायावनो पुरा लाखिसिगोन माने 3 मास 4 मासनि गेजेराव नोंथांमोना नुथारसिगोन आरो मैसाग्रा खाबबा ग्रुप सिख्लाफोर फैबानो जाबाय हाबायाव बरिया मोसानांगोन स्टेज बनायगोन ना लोगोफोर टेनसन गैया नों दा दैखौ सगारहैदो थां आरामनो आरो भिडिअ मासे मासे लाबाय थागोन लोगोफोर टेनसन गैया हो दैया सगारहैदो आरो भागना ओंखाम दौनो थांदों दा ओइ थैबाय दानाबा थैबाय आरो नै एकदम रुपानि सेन रुपानि सेनखौ माबा बायबाय रुपानि सेनखौ अनजनाया अ रुपानि आसानखौ रुपथायसिगोन अ ओमफ्राय नों काहानि खांसि बाथि गोथि बायनांगोन आरो दा नै प्रग्राम मोनसे फैलायबाय लोगोफोरनोथ' ना न'खौनो गारनो हाया दा न' गारना थांबाबो इथिंगालि न'नि खामानिखौ सोर मावगोन आरो खदाय खदाय महा हाजिरा लाबाय थानो दा 3 मास 4 मास माला थाङो तत मोना इनि सिगाङावनो जिखिनि हायो न'आवनो एसे एसे खामानिखौ मावलांबाय थासिगोन दा नोंथांमोनाथ' जोंहा आइनिफ्राय खोनाखाबाय आरो गोबां मानसिफोरानो बुंखाबाय थायो जिथुबा आइखौ भिडिअ खालामनाय नुबानो नोंसोरनि आयं बुरै बुरिबाय नोंसोरनि आयंमोना बोरायबाय बिहामजो लानानै फैदो ओरै थोरै होननानै बुंबाय थायो नोंथांमोना नङा होमबा दा जियानो जा माने गाइस हरबाबो नैबे भिडिअखौ लानाय जाबाय उपाय गैया लोगोफोर उपाय गैया नोंथांमोननि कमेन्टखौ नुनानै दिनै नैबे भिडिअखौबो रिप्लाय होबाय बास नोंथांमोना आङो जिखिनि भिडिअ होयो नोंथांमोना खालि नायबाय थाबानो जाबाय आपडेट मोनबाय थागोन 4 मास 3 मास माला थाङो तत मोना दै गाइस इथिं थांलाय फैलायावनो टाइमा खारखायो एखे खारखायो माने मा होनदो न'नि दैयानो गुदुं जादों ओरैबायदि बाबा दिनै खस्थ'बाबो खामानि मावबाय दे आरो गाइस खदाय मावखाबाय थानांसिगोन